खय थारिखनि होनदों हाबाया 12 थारिखनि फेब्रुवारिनि 12 जाहैबाय फेब्रुवारिनि 12 ओमफ्राय हौवा गोदाननि नामा मा नाम होनोमोनलाय हौवा गोदाना निजोम जाहैबाय निजोम हिनजाव गोदानाबो बबेनि मिथियोना मिथिया हिनजाव गोदानाबो गामिनिखा हबेनि गामिनिखा ने गामि दरसेनिखा दे दसे नै जों दा गोजौआव हाबानि जाले पुरा दामाखा सोलिगासिनो खामानिया मिथिबाय ओरै दंखासै गाहायाव दं मालिकफोर ड्रन शट होनायबो जोंसै नामा ओरै नै फ्रेम नै औवा लागासिनो दा गारि मा गामि नों फुलबारि दा हा 2 नाम्बार फुलबारियावहाय आरोना बाफ्ला दं बेवहाय जोंना खामानिया 50% आवगायबाय आरोना दंबावो जाग्रा र' नोंसिनि देखायना जाग्रा एकदम गयबारि बागान सिङावसोखा हटेल बियो हटेल नै एकदम राउन्ड सोरगिदिं गय बागान गोजा नै मालिकखा खय थारिखआव होनदों हाबाया 12 फैनानै जाफैदो अरखिफैदो अमाया हरै दंलै औ नै अमाया नुहुराखै जाखो सालथेना अमाया नै ओरै नोगोद दङ नै मासे मानै माथाम आरो ओरै दंबावो दारुननो नै बे मासे औ नै मासे बाफ्लानि ओमफ्राय नैबे नङालै बिमासो इयो ओरैनोसो होनदां गय बागान गोजा ओमफ्राय सालथे माबायदि मोनदों नों खामानि मावनानै जेनेबा मोजां दा दा गारि औ हाखर जावनायालाय जोब्बाय औ हाखर जावगासिनो सालथेमोना हटेलल'सै आरो फ्रेम खानांगौ दं ओरै औवा रोगागासिनो सालथे औ मोजां दा मोजां ज' मावलायनायखाय हटेलाबो जाबायानो नै अलमस्ट फ्रेम खाखायजोब्बाय ओरै सिलिंनिल' नालाय तेरपालनि गैया हाबायानो होनदो नै हौरै दं हिनजाव गोदान हौवा गोदाना मा एसे गिदिरानो हटेला गोगोम जागोन एसे ओरै नायदो सालथेमोना लाइन जागासिनो होगासिनो गयबारि सिङावसोखा हटेला हिटनो नामा सालथे जादो आराम सायायाव गय जानो गोसोबा डाइरेक्ट आखाइ सुदो गय जानो गोसोबा नै गय बिफाङा फिथाइया जायगायाव मोना सबाबो गाखोदो आरामसे मा जागोन होनदों दा हौरै नै मा जागोन बेलाय स्टेन खाग्राया बे जाबाय हटेल आच्छा बाफ्लानि हटेल खाना बेयाव फैनानै जानो हागोन गोगोम उदै गेग्रेंलायजासे अमाखौ नुब्लाथ' गिगोनसो गयफ्रा जाखांबाथाय बाज्ल'दो बोखादो खाना जालांदो सालाखौ स्रामनो ओरै स्टेन खागासिनो जाहाथे फ्रेमा मावलाबाया लोर सोर जाया जाहाथे फ्रेमा ओंखायनो बोगथानायनि स्टेन खागासिनो आरोना जोब्बाय अलमस्ट हाजोब्बाय थांनायसै जों दा बेखौ खाखांब्लानो फुल फ्रेमखौ खाजोबखाबाय जास्ट सिल' दोनांसिगौ स्क्रिनल' दोनांसिगौ तेरपाल' खोंनांसिगौ होनबानो जाजोब्बाय आरो हाबायाथ' 12 थारिखआवसो जोङो 10 थारिखआव दोफैगोन स्क्रिनखौ दा फ्रेमा जाजोबखाबाय नालाय अलमस्ट बिदि आरोना फुरा गय बागान गोजाखा न'आ बेनो मेन न'आ सिथ्लायावबो जाजोब्बाय लामायावबो जाजोब्बाय हटेलनिबो जाजोब्बाय आरोना नै बेजों हाबबोगोन आरो मेन लामा बियो बे सिथ्लानि नै फुल फ्रेम खाजोब्बाय लामानिखौबो खाजोब्बाय बे हटेल ओरै फैबाय नै लामाया नायदो लामाखौ ओरै फैबाय सिथ्लायाव ग्रोब ओरै थांबाय नै मेन लामा गेट बाफ्ला
फिनिश जाबाय फ्रेम खानाया जोंना ओमफ्राय औवा आग्लायबाय नै औवा आग्लायनायखौ लांसै एसे ओमफ्राय एसे साफा थानो होनानै खामानियाथ' जोब्बाय नै फ्रेम खानाया सिंगार फैगोनबो सासे मा नाम होनोमोनलाय खुरुना होनो नामा सिंगारफोर फैगोन औ नै हौवा गोदाना साहा लोंनो लिंहरदों